जे जोंनि लामायाव दाखोर खालामफैया, जाहाथे जौ बथल गारनाय आरो प्लास्टिक बेफोरखौ जाहाथे लेथ्रा खालामफैया। जोङो साफायै जोङो लामाखौ दोननो जोङो नाजादों। जाहाथे बेरायनायखौ जोङो माना खालामाखै, बेरायनो फैनो हागोन, बेरायफै, बेखौथ' जों माना खालामा। खिन्थु बेहाय जोङो जौ लोंफैनाय, बिदिनो प्लास्टिक बायदिसिना गारफैनाय, लेथ्रा खालामफैनाय, ओमफ्राय माखासे कापोल्सफोर फैयो, एसे उसुबिदा नुयो नायनायाव। माने जोंहाथ' बियो पाब्लिक प्लेस जाहैबाय नालाय, जोंनाथ' नोङो गार्डेन नङा बियो, माने एसे उसुबिदा नुयो आरोखि। जाहाथे जोंहा फरायसाफोर, फरायग्राफोर थाबायो, जोंहा बिमा जानाय, बिमादै जानाय, सोमोन्दो जानाय, माने लामायाव ओरैबायदि अयथासार नायथावै मोनसे माबाखौ नुयो आरो सावगारिखौ नुयो। जाहाथे बेबायदि खालामफैया। बेरायनायखौ जों माना खालामाखै, बयबो बेरायफैनो हागोन। जोङो बेरायथावथाव जानायनि थाखायनो जों लामाखौ मोजां खालामदों, साफा खालामदों गामिखौ। बेरायफै, जों बेखौ माना खालामाखै। खिन्थु नैबे जौ लोंनानै दाखोर खालामनाय, बथल गालांनाय, बथला गालांसै, बिदिनो सोरबाबा बुख्रुबनोसै, गोबां कमप्लेन आरो नैबे जोंहा दुब्लि खाथिनिया। औ, माने कमप्लेन, माने जोंखौ बुंबाय थादों। दा बेखौ जोङो मोनसे स्टेप लादों आरो जे पाब्लिकफोरनो जोङो फोसावनानै जाहाथे बेबायदि लेथ्रा खालामफैया, जों बेखौनो खावलायबाय जाहाथे। बिथांमोना आवगायबो बिदि बिथांमोनखौ आपिल खालामदोंमोन, खिन्थु आपिल खालामसेयावबो बिथांमोना मानियाखै, बारे बारे बिदि खालाम। औ, मानिनायथ' जायाखै। थांनाय बोसोराव जोंहा बे आगोलनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज, दाथ' क'क्राझार इउनिभारसिटि, बिथांमोननि बे बयस हस्टेलनि फंबायमोना गावसोर बेरायनायाव नुनानै, बिदिनो लेथ्रा नुनायखाय बिथांमोना प्रग्राम लाफैदोंमोन जे जोंनि गामिखौ लाफानानै, जोंनि क्लाबखौ लाफानानै, माने साफा खालामनाय माबानाय बेबायदि। थांनाय बोसोरावबो जोङो फोसावखांबाय, थेवब्लाबो मानियाखै मानसिफ्रा, हयथ' नुवाखै खोमा फ्रायानो। जों दा फिन खेबसेबाव बेखौ लाफिनदों, जाहाथे दाखोर खालामफैया, बथल बायदिसिनाफोरखौ गारफैया। दा जोङो बेखौनो खावलायगोन जे बेरायनायखौ जों माना खालामाखै, बेरायनो फै, मोजांखायसो बेरायफैदों। दा बे बेरायफैनानै जुदि दाखोर गाज्रि खालामफिनोबाथ' सोर फैनो? आरो उनावथ' आरो बेरायनायनि खुनु माबायानो थाहैनाय नङा। गतिके जों बेखौनो खावलायगोन जे बेरायफैनायखौ जों माना खालामाखै, फै, खिन्थु बेहाय लामायाव जौ लोंनो मोननाय नङा। न' एलक'हल, न' स्मकिं, माने एलक'हल फ्रि आरो माने जाहाथे गुबुंले खालामफैया जोंनि गामिखौ बा आबहावाखौ, जों बेखौनो खावलायगोन, जाहाथे मोजाङै मोजां बेरायनानै मोजां मोजां थाङो। अन्नानै मानिलायो आरो साफ्रोमबो मानसिया बे लामाखौ बेरायनो नायनो मोजां नुयो होननानै फैनायजों लोगोसे लामाखौ जानाय लोंनाय, दाखोर, जौ लोंनाय, मेथाइ बिगुर बेफोरजों गासिबो लेथ्रा खालामनानै जाहाथे गालाङा, आं बेखौ हार्टिसलि आं रिकुवेस्ट खालामो आरोखि। आरो बेजों लोगोसे जोंनि बिदिनो 14 बा 13 बेबादि गथ'फ्रा बेबायदि मा होनो जरा जरा फैनानै लासिं सिं बिदि जिरायनानै थायो आरोखि। ओमफ्राय अथ'स' हिनजाव सासे, हौवा सासे, बेखौलाय मबाइलफोरजोंबो रायलायनो हायोना। गोसथोनायखौ बेहाय जिरायनानै रायलायफैबाल' जाया, आं बेखौ होनो। आरो माब्लाबा ओरैबायदि लामायाव मोनसे गाज्रि बुस्थु गारनानै दोनो, बेफोरखौ जों बारनानै थाबायनांगौ ना फावसयनानै ना मेगन ओरै मेसेबनानै जों थाबायनांगौ? जों बिदिखौ नायनो सुखुवा बिलकुल। जोङो बे बिफांखौ गायदों, मानो होननानै बुङोबा गोलोम बोथोराव सान्दुं दुं दुं हाव हाव, जों सानफ्रामबो गारि मथरजों जों सवार खालामनो हाया। जेन'ब्ला जोङो फैनानै एसे गोजोन सायख्लुम लानो थाखाय जों गायदों। बेनि असिलायाव बिसोर फैनानै मा खालामो? जोंनि लामाफोरखौहाय एकदम गाज्रि खालामलाङो। आं बेखौ जों माने जों साफ्रोमबो बिमा माहारिया बेखौ साबजानाय मोनाखै आरोखि। आरो बिसोरनि नुथायफोर, रायलायनाय, बेबायदि साया सायख्लुम जिरायनानै बेबायदि रायलायनायखौ आं एकदम माने साबजानाय मोनाखै आरोखि। अन्नानै बिमा बिफाफ्राबो, जायफोरना बे फिसाफ्रा बाहाय फैनानै बेबायदि खालामो, अन्नानै एसे बिसोरखौ माबा खालाम आरोखि, एडभाइस होनानै दोन आरोखि, जाहाथे फैया बा फैबाबो जाहाथे बेबायदि गुबुंले खालामलाङा। बेरायनो फै, जों welcome खालामो, मस्ट welcome, जों मोजां मोनो। नाथाय बेबायदि गुबुंले थासारियाव नुयोब्ला जोङो एकदम गोसोखौ गाज्रि मोनो आरोखि। नोंथांमोना बादा होबाय, बहुद बार बादा। औ, होलाङो आं। मालाबा आं बिदिनो आंना टाउनाव माबा माबि लायब्रबनाय मानाय जायो नालाय, आं नुलांबा होनो, "नोंसोर लाजिनो रोङो ना रोङा? ए नोंसिनि लामा नामा? नोंनि नोमा नोम्फानि लामा नामा?" बेबायदि बुङो आरोखि। ओमफ्राय बेखौ एसे गाज्रि मोनो। औ, जोंनि लामा बियो, जों बेखौ जोङो संरैखा खालामनाय बा साखोन सिखोन लाखिनाय बे जोंनि हाबाखा, दायथ'। ओमफ्राय नोंसोरखौ बेबादि नुयोब्लाबो जों बुंनाया दायथ'खा, बेबादि जायो आरो। ओमफ्राय माइ गायनाय खेथ्रआव साइडआव जिहेथु दुब्लि दङ। औ, बथलफोर बुख्रुबनानै गालाङो बा ट्रेक्टरफोरजों बिदिनो गारहरबाय नालाय गुरुबो बेबायदि आरोखि। जाहाथे आं रावखौबो बेबायदि गाज्रिबो बुङा, जायफोरा फैनानै बेबायदि खालामफैयो, बेफोरबायदिखौ बन्द' खालाय, बास बेनो आरोखि। ओइ जों बिमा माहारि जानानै जों बेबादिखौ नायनो सुखुवा, बेबादि आरोखि।